हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांनि थाखाय लाना फैदों। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटखौ नोंथांमोना मोनसेबो मिस जाया। बेनि थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां आरो जाय बिथांमोना बे चेनेलाव गोदान एबा बे भिडिअखौ गोदानै नायदों बिथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै जाहाथे भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर नोंथांमोना आंजों बेवहाय नायफानो हागोन जे मिउजिक कम्प'जार वाजिद खान जे 42 बोसोर बैसोआव बिथाङा दिनै जिउ गोमानायखौ जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंफ्राव दिनैहाय खौरां बिजोङाव ओंखारनानै फैदों जे जोङो मिथिगौ जे बिथांनि बैसोआ खोब 42ल' जादोंमोन होननानै जोङो मिथिदों। जे बावैसो सिगां बिनि माखासे किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनाय मानाय जोङो बेखौ खोनानो मोन्दों आरो बेबायदिनो बिथाङाव हरखाबै बे हां लानाय प्रब्लेम जादोंमोन आरो बेखौ मोनसे मुम्बाइनिनो हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादोंमोन आरो दिनैसिम बेखौ अफिसियेलि फोरमायनानै होआखैब्लाबो जोङो बेखौ गोबां सुबुङानो सन्देह खालामदों जे बेवहाय COVID-19जों आक्रान्त जादोंमोन होननानै एबा साग्लोबजादोंमोन होननानै गोबां मानसियानो दिनैहाय मा खालामदों जे सन्देह खालामदों आरो बिथांनि थैयाव दिनै गोबां जे बलिउडनि स्टारफोर अमिताभ बच्चन, प्रियंका चप्रा, वरुन धावन आरो गोबां सुबुंफ्रानो दिनै टुइट खालामदों जे कन्डलेन्स खालामदों जे दुखु फोरमायहरदों बिथांनि थैनायावहाय। स' लोगोफोर नोंथांमोना जों लोगोसे बेवहाय नाम्बार 2आव नायनो हागोन। बेवहाय साथाम पाकिस्तान ट्रेन टेररिस्ट किल खालामदों जे स्टारदों जे LOC इन्डियान आर्मिया बेखौ फोरमायनानै होदों जे फोथायजाथाव सुलुङाव जे ट्रेन आर्मि पाकिस्ताननि नट ट्रेन आर्मि माबा टेररिस्ट बिथांमोनखौ दिनैहाय जे इन्डियान आर्मिया दिनैहाय बुथारनो मोननाय जादों। बे खौराङा दिनै फोथायजाथाव सुलुङावहाय ओंखारनानै फैदों जे बेयाव गोबाव समनिफ्रायनो बेबायदिनो पाकिस्ताननि माखासे टेररिस्टफ्रा बेबायदिनो इन्डियाआवहाय गाग्लोबनायखौ जोङो नुबाय थानो मोन्दों। बेबायदिनो दिनैहाय इन्डियान आर्मिनिफ्राय बेवहाय फोथायजाथाव सुलुङाव फोरमायना होनाय बादिब्ला दिनै साथाम मानसिखौहाय जे बिथांमोना दिनैहाय बेवहाय बुथारजानायनि खौरांखौ बेवहाय फोरमायनानै होनायखौ जोङो बेयाव नुनो मोन्दों। बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 3आव आसाम मेन कमिट सुइसाइड इन बेंगालुरु जे बेंगालुरुआवहाय आसामनि सासे मानसिया जाय बेवहाय दङमोन बियो दिनै सुइसाइड खालामनायनि खौरां जोङो बेवहाय नुनो मोन्दों। जे बिथाङानो जाबाय बेसेबां बोसोरनिमोन जे 28 इयार्स अल्डमोन बियो नलबारिनि सासे नलबारि डिस्ट्रिक्टनि बिथांनि मुङानो जाहैबाय जे असिम ज्योति मुदियार होननानै बुंदों जे बेलसर इन नलबारि डिस्ट्रिक्टनि बेलसरनि आरो मुदियार असिम ज्योति मुदियार मुंनि सासे व्यक्तिमोन बियो दिनैहाय बिनि सुइसाइड जानायनि खौरांखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों। जे बे जाथाया जाबाय थांनाय सुनिबारावनो जादोंमोन आरो बिथाङानो जाहैबाय सासे जे जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोनगोन जे बिथाङा मामोन होननानै बुंदों जे बेवहाय अट'मबाइल इन्जिनियारिंमोन बियो जे बावैसो सिगाङाव बिथाङा जे प्राइभेट कम्पानियावहाय अट'मबाइल इन्जिनियारिंनि खामानि मावदोंमोन आरो उनावहाय बिथाङा सेम बे सिटियावनो एबा बेंगलुरुआवनो जे मा खालामदोंमोन जे मोनसे रेस्टुरेन्ट खुलिदोंमोन आरो जेब्ला बिथाङा रेस्टुरेन्टनिफ्राय न'आव फैफिनो एबा रुमाव फैनायनि उनाव एखे सेम डेआवनो मा खालामबाय जे सेटारडेआवनो 6टा बाजियावहाय बिथांखौ फासि नांनानै थानाय खौरांखौ जोङो बेवहाय मोननो हाबाय आरो बेबायदि थासारिखौ नुनानै जे बे न'नि मालिक जे बिथांमोना मा खालामदोंमोन जे बिथांनि सासे असिम ज्योतिनि रुममेट पान्जाबनि बिथांमोना जे खौरां दैथायहरदोंमोन आरो बे खौरांखौ मोननानै जे बिथांमोनाबो फैदोंमोन आरो बेबायदिनो आसामनि माखासे मानसिफोर आरो पुलिसफोराबो बे जाथायखौ नायबिजिर खालामनायखौ जोङो नुनो मोननाय जादों। स' लोगोफोर दानिया बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। बेवहाय हाउ टु चेक HSLC रिजाल्ट अनलाइन होननानै बुंदों जे जोङो मिथिगौ जे आसामनि जोंनि HSLC एग्जामनि रिजाल्टखौ फैबाय थानाय बे नै बोहैथि दाननि 6 थारिखआवहाय 6 थारिखआव होनो थाखाय थिरांथा जाबाय। बेखौ जोङो फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जोङो मोनगासिनो दङ। बेनि थाखायनो जाय बिथांमोना बे एग्जामखौ होदों बिथांमोननि न'खराव बिथांमोना माबोरैहाय नायनो हागोन दिनैहाय माखासे आसाम सरकारनिफ्राय एबा बर्डनिफ्राय माखासे वेबसाइट लन्च खालामनानै दङ। नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन। दा गिबियाव नोजोर होनो गोनां बाथ्रा एकर्डिं टु सेबा सोर्सेस दा रिजाल्ट उइल बि डिक्लेयार अन 9 AM होननानै बुंदों जे 9टा बाजियावहाय डिक्लेयार खालामगोन 6 थारिखआव आरो दा रिजाल्ट फर आसाम सेबा HSLC 2020 विल बी एभेलेबल अन द वेबसाइट बेवहाय जोङो नुनो मोनगोन जे मा वेबसाइटआव बेयाव नायोब्ला नुनो मोन्दों जोङो बेवहाय sebaonline.org resultasam.nic.in www.examresult.net www.examresult.net/assam/
www.indianresult.com, www.exametc.com, www.newsnation.in, www.newstate.com बेबायदि बेवहाय गोबां वेबसाइटफोर होनाय दङ बेवहाय नोंथांमोना नायनानै लानो हागोन बेवहाय गोबां दङ नै नोंथांमोना नायनानै लादो दा जेखियानो जाया मानो जोङो बेवहाय फरायजाथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबाय जे रिजाल्टआ 6 तारिखआव ओंखारगोन आरो आसा खालामबावदों बेवहाय माबाया हायार सेकेन्डारिनि रिजाल्टआबो जानो हागौ 27 एप्रिलसोनि गेजेरावनो बेवहाय नुजागोन होननानै जोङो फरायजाथाव सुलुंनिफ्राय मोनथिनो मोनदों आरो नोजोर होबावनो गोनां मोनसे बाथ्रा बेवहाय जायफोरा बेबादि अनलाइन वेबसाइटआव थांनानै नायनो रोङा बिथांमोननि थाखाय मोनसे सुबिदा खालामबावदों जे जाहैबाय SEBA 20 roll number and send to it 575766 आवहाय SMS खालामहरोब्लाबो बे रिजाल्टखौ नुनो मोनगोन होननानै बुंदों SEBA लिरनांगौ आरो 20 लिरनांगौ ओमफ्राय बिनि उनाव रोल नाम्बार लिरनांगौ ओमफ्राय सेन्ड खालामदो जे 57766 नैबेहाय SMS हरोब्लाबो रिजाल्टखौ नुनो मोनगोन होननानै जों बेवहाय फरायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हादों स' दानिया लोगोफोर नोंथांमोना जों लोगोसे गनायफानो हागोन जे नाम्बार 5 आव जे COVID-19 92 more patient discharged in Assam दिनैहाय आसामनिफ्राय जे 92 पेशेन्ट हगारनानै होनाय जादों जोङो बेखौ फरायजाथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों जे डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआवहाय जे बेखौ जोंनो फोरमायथिनानै होदों जे डिसचार्ज एलार्ट होननानै बुंदों जे बेवहाय 92 पेशेन्ट हेभ बिन डिसचार्ज टुडे आफ्टार दे टेस्टेड नेगेटिभ फर टुइस होननानै बुंदों जे खननै टेस्ट खालामनायनि उनावबो नेगेटिभ फैनायनि उनाव बिथांमोनखौ मा खालामनानै होनाय जादों जे बिथांमोनखौ डिसचार्ज खालामनानै होनाय जादों बिसोरनो बे बिथांमोनानो जाहैबाय बबे जायगानिफ्रायमोन बबे हस्पिटालनिफ्राय जों बेवहाय नायबा नुनो मोनगोन जे बेवहाय कालापाहारनिफ्राय 46 MMCHनिफ्राय 22 आरो TMCनिफ्राय 13 JMCHनिफ्राय 7 जन आरो FAAMCHनिफ्राय 2 आरो SMCHनिफ्राय 1 आरो AMCHनिफ्राय 1 जोङो बेबायदि नुनो मोनदों टटेल दासिमाव जों नायोब्ला गासै 277 डिसचार्ज खालामनायखौ जोङो बेवहाय नुनो मोनदों जोंनि आसामनिफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 6 आव नायोब्ला जोङो बेयाव नुनो मोनदों जे लेटेस्ट बेयो 73 निउ COVID-19 केसेस आसाम होननानै मोनदों काउन्ट रिचेस 1463 दासिमाव नैबे भिडिअखौ बानायनाय समसिमनि गेजेराव लेटेस्ट मोननाय जादों जे बेयो जाहैबाय जे आसामनि फाइनेन्स मिनिस्टार एबा हेल्थ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव बेखौ टुइट खालामनानै होदों जे जों बेयाव नायोब्ला नुनो मोनदों जे बेवहाय गासै 73 जन व्यक्तिखौ दिनै COVID-19 पजिटिभ मोननाय जादों जे बिथांमोनानो जाहैबाय एयार ट्रेभेलनिफ्राय 30 जन आरो जाय बिथांमोना कुवेटनिफ्राय फैदोंमोन जोङो बेखौ मिथिनो मोनदों बेवहाय कुवेटनिफ्राय फैदोंमोन कुवेटनिफ्राय फैनाय बे 30 व्यक्तिनि देहायाव दिनैहाय पजिटिभ मोननाय जादों आरो कासारनिफ्राय 12 जन आरो कामरुपनिफ्राय 10 जन करिमगन्जनिफ्राय 9 जन आरो 7 जना जाहैबाय क'क्राझारनिफ्राय आरो सानैया जाबाय हाइलाकान्दि सासे बरपेटानिफ्राय आरो नगावनिफ्राय सासे जरहाटनिफ्राय सासे बेबायदि मोननायखौ बेवहाय जोङो नुनो मोननाय जादों स' बेबायदि जोङो ओभारअल नायोब्ला दासिमाव जोंनि आसाम हादराव 1463 जोङो टटेल केसेस मोननाय जाबाय आरो रिकभार जाबाय 277 आरो एक्टिभ जानानै दं 1179 आरो साब्रैया थैबाय जोङो बेखौ अलरेडि गिबियावबो जोङो नुबाय थाखादों बेबायदि जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों दिनै नोंथांमोना जों लोगोसे नायनो हागोन नाम्बार 7 आवहाय कर'ना स्टेटास अफ इन्डिया होननानै बुंदों जों बेवहाय नायोब्ला दासिमाव जों नुनो मोनदों जे 1,90,535 केसेस मोननाय जाबाय आरो एक्टिभ जानानै दं दासिमाव 93,322 आरो रिकभार जाबाय 91,819 आरो डेथ जाबाय 5,394 जोङो बेबायदि नुनो मोनदों जोंनि इन्डियानि कर'ना स्टेटासखौ नैबे भिडिअखौ बानायसान्दि समनि गेजेराव स' दिनै नोंथांमोना जों लोगोसे नायफानो हागोन लोगोफोर 8 नाम्बाराव कर'ना स्टेटास अफ वर्ल्ड होननानै बुंदों जे बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनदों बेवहाय दासिमाव 66,904 जोङो केसेस मोननाय जाबाय बुहुमनाङैनो आरो दासिम एक्टिभ जानानै दं 31,53,584 आरो रिकभार जाबाय 26,41,297 आरो थैबाय बेवहाय थैनायखौ जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय 3,72,023 जोङो बेबायदि थैनायखौ जोङो नुनो मोनदों स' जोबोद गिथावनाखा दिनैहाय कर'ना भाइरासआ जोबोद गिथावना महरै गाग्लोबनानै दं आरो गोबां सुबुंनिफ्राय
जिउखौ बियो दिनै लांबाय जोङो बेखौ नुनो मोन्दों। स' लोगोफोर जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय जेब्लाबो जों हुसियार जानांगोन, जोङो जेब्लाबो सांग्रां जानांगोन। बेनिखायनो जोङो माखासे गाइडलाइनफोरखौ जोङो मानिनांगोन जे ससियेल डिस्टेन्सिं मेइन्टेन खालामनाय, मास्क गाननाय, जानला मानला जोङो खुदै गारनो नाङा जेरावनो मेरावनो आरो नांगौनि बांसिन जोङो बाहेरायाव ओंखारनो नाङा। नांनाय खिनियावल' जों बाहेरायाव ओंखारनांगौ आरो ओंखारोब्लाबो जोङो माखासे गाइडलाइनफोरखौ जोङो मानिनांगोन। स' लोगोफोर जोङो बे बेरामनिफ्राय बारग'नांगौब्ला बयबो स्टे ह'म, स्टे सेफ। Thank you for watching this video. Bye bye.